गेट बना लो। Itu dia sarang gizli soal pasat kata kali. Kita perlu lagi. aku kok pastor pernah lagi. Belek mana nak? Belek pun jauh. Belek pun. Kami tujuan ini jam. Tuh. भट होनानै मोजां मोनबाय आरो दा खोब शान्तिपूर्ण खोब गोजोन थासारिनि गेजेराव बिसायख'थिया जागासिनो दङ आरो दिनै जितु जोबथा दा मोनसे स्पष्ट जाबाय थिरां जाबाय जे गासै जों जे 7टा राजखान्थि हान्जाया महाजोत खालामनानै जि आसामाव सरकार दानायनि थाखाय बिथांखि लादों बे जाफुंसारनायनि लामायाव दिनैहाय थिरां जाबाय होननानै बुंनो हायो। माबायदि आसा बायदि थ' 30 किल'मिटारनि 12था सिटआव बहायथ' जोंनियाथ' जोंनिया 12थायाव 12था बे खोथाखौ जों आवगायनिफ्राय बुंदों 12सा जाहा मामानि गेजेराव केन्डिडेटनि गेजेराव जों 12सा जों मोनगोन। माबायदि जाजानो लुगैदों दिनैनि बिसायख'थिनि जिखिनि गोजोन थासारिखौ? बिसायख'थिया नांलाय खमलाय बुलाय सोलायनि थाखाय नङा। जोंनि देशा दाजादों मोनसे जोंनि संबिजिरनि गेजेरजों सालायजानाय खुंजानाय आरो नोगोरारिफ्रानो जोंनि देशखौ रायजोखौ हादोरखौ सालायनायनि थाखाय जि मोनसे गणतान्त्रिक सुबुंखान्थि माने नि गेजेरजों जिबायदि मोनसे जोङो दिनैहाय जोंनि अधिकार एबा जोंनि राइट्सखौ जोंनि गोहोखौ मोन्थायखौ जोङो दिनैहाय बाहायनो हायो। गतिके बे मोनसे फोरबो बेखौ जों बयबो मोजांसो माने मिनि खुसिनि गेजेरजों बिसायख'थिखौ जोङो बाहागो लानाया मोजां। नोंथाङा माबायदि आखा बायदि बेसेबां जौखोन्दो जों मोननानै देरहागोन बायदि? 1 लाखनि बारा भट मोनगोन एबाराव बिपिएफ नांगोला सिलि समस्थियाव। फुंनिफ्रायनो जाबाय दासिमाव माबायदि खबर मोननानै दं? मोजां रायजो राजाफोरनि जिखिनि महर मोखाङाव नायबानो सिनाय होमबा दा बहाय जों जि नुदों जोबोद मोजां आरो सिगाङाव बुंबाय थानाय बायदि 1 लाखनि बारा भट एबाराव सिडली समस्थियाव बिपिएफआ जों देरहागोन। जोंथ' बिथांखौ मा बुंनो सानो सार? बे फंबायनिथ' आं गाहाम हामलायनायखौ सिगाङावबो होदों दाबो होगोन नाथाय देरहानायनि भटखौ बिथाङा निस्सय मोननो हानाय नङा। जों 1 लाखनि बारा मोनोब्ला गासै 2,05,000 बिनि बिथोराव 1,70,000 जानो हागौ। दा माखासेयाव बेफोर राननाय जागोन। दा गतिके बारासे बारा इउपिपिएलआ 40,000 मोननो हागौ। बेवहाय दागोन बेथ' नुसारखाबाय गिबि खेब आरो नैथि खेबनि बिसायख'थियाव रायजो राजाफोरनि जि मोनसे सावरायनाय साननाय हनाय आरो मोनसे नायबानो सिनायो माखासे जिनिसखौ गतिके बे क्लियार खासै आरो दिनै खोब बारा बिजेपि आरो बिजेपि लेड माने पार्टनारफ्रा बारासे बारा बिसोरो 4 सिटआव देरहागोन दिनै। सार बेसेबां नाम्बारा जोङो भट केन्द्रआव होनाय जादों? बे जाहा निलिबारि एलपि स्कुल जोंनि